जेबो जानांगौ गैयामोन आरो बाव जास्ट आङो बेलासि टाइम जाबाय नालाय जों हाजिराफोरथ' ओंखाम उखैखागोन मावदों जेनेबा 8टानिफ्राय मावो जोङो ओंख्रिल' लायनो थांदों हे खाथियावनो हटेल दं नालाय ओंख्रिल' लायनो थांदोंमोन आं बेयाव होगदाव फैबाय होगदाव फैनायाव दे जाबाय बे होगदावनायखौ आं बाद दोनबाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोखाङावनो बुंबाय नों मानो मोदोम दाङो मावग्राफोरनिखौ जों वार्कार्ससो नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो बिसोर मोदोम दाङो हौवाया मोदोम दाङो हिन्जावफोरनि मोदोम दाङो एवथुयो ओमफ्राय खानाय बोलाबायो थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोरनाव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव ओमफ्राय बो खालामो बिराद माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसोरनाव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो बिदिनो रायलाबायो दंखि होलाबायो खानायाव हमना बोयो आथिङाव हमना बोयो मा होनो बुयोबो बिदिनो खालामो आरो बिसोरो माब्लानिफ्राय मावदोंमोन खामानि आङो 30 जुननिफ्राय मावदों 10 दिन ना 11 दिनल'सो जादों बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया नोंखौबो माबाफोर टाच खालामो आंखौ टाच खालामदों उदैयाव टाच खालामदों मेवथुदों बिदिनो खालामदों ओमफ्राय आं बादा होदोंमोन दा आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो हम नहीं करेगा बिदि होननानै बुंदों आरो बियो हिन्जावाथ' बालुक जरानि हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो हिन्जावना बिलोमा गयारि होनो हौवाना अमृत तान्स मामोनथाय बावबाय आङो नामखौ टाइटेलखौ जायखिया नामा अमृत तान्सनो हाबा जानाय जायै जोंथ' मिथिया बेखौ जायखिया सिन्दुर थुबा आसानबो गाना आरो बिसोरो बेयाव साबैसे खामानि मावग्राफ्रा बिदिनो साबासो दङ साब्रैयानो दङ जोङो गासिबो बिसोरबो बुंनो हागोन आरो ओमफ्राय नाथाय बिसोरखौ धमकि होना दोनदों आरो आङो न्याय लुगैयो जोंनि जायगायाव फैनानै मालाय जाथिया बेफोरबायदि खालामनो मोनफैया जों बायदि सिख्लासा उन्दैफोरा बेहाय सेफ नङा बेयाव रावबो दा मावफै आं बेखौल' माबायो आरो एक्सन लानांगौ आइजो माबाफ्रा पाब्लिकफ्रा बेफोरखौ औ दखाना बन्द जानांगौ एफआइआर होदों औ एफआइआर होदों जों एफआइआर हैदों थांदों जाय जाजादों बिसोर थांजोबनानै एफआइआर हैदों आरो मा बुंबावोमोन जोंखौ बिदिनो बुङोमोन माबा नोंसिनि जायगा नङा ओंखाम जानायफोरखौबो जाय थानानै मावदों बिसोरखौ बुङोमोननो ओंखाम जानायफोरखौ गावसोरथ' होनदों भिडिअफ्राव हगारो जोंबोथ' जेनेबा मावग्रा हिसाबै जोंबोथ' भिडिअ नायनानैसो फैयो मोजां माबानानैसो जोंखौ ओरै होननानै बुङो बिसोर जानाय थानाय फ्रिजोब गासिबो फ्रिजोब ओमफ्राय जेब्ला थाफैयो अब्ला मावग्राफ्रा मा खोनानो मोनोखि माइरंखौ सोर बाया जानायखौ सोर जाहोदों नोंनि नोमा नोमफाया जाहोफैयाखै बिदि होननानै बुङो आरो मावग्राफोरखौ आंनाव प्रुफ दंजोबो मानसिफोर जाय मावदों वाट्सएपाव गासिबो कन्टेक्ट खालामहरदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों होननानै खोन्थाहरजोबदों आरो बेयाव बेसेबांनिफ्राय बेसेबां समसिम खामानि मावनाया सोलिबाय थायो 9:45 जोङो फैयो ओमफ्राय 8टासिम मावो आरो 8टा मोनानि 8टासिम बियो गस्ला दखान हिन्जावफोरनि ओमफ्राय जुवेलारिस फानो उन्दैफोरनि सफ्ट टय फानो ओमफ्राय बिदिनो आरो लिप ग्लसारि बा गासिबो हिन्जावफोरनि बुस्थु फानजोबो आरो बाहाय मालिका बावनो थायोमोन औ बावनो थायोमोन बिसोरो जिहेतु नोंथाङा जिबायदि अर्डार खालामदों हिन्जाव थानायनि सिगाङावबो बेबायदि खालामो नामा बिसोर औ हिन्जावनि मेगनावनो खालामो ओमफ्राय जों हिन्जावखौ होनो मानो बिदि खालामनांगौ होनबा नोंहा बुंनांगौ जेबो माबा गैया बेखौ बुङो ओमफ्राय बिसोरो होनो हिन्जावा आं एडभकेट आंजों माबा जुजिनानै लाब गैया नों आंनिफ्राय गोजौसिन दा थां होननानै बुङो आरो ओमफ्राय जेनेबा जोंथ' बेफोरबायदि खालामजाया जोंबो मावनोसो फैदों जोंबो सिख्लासा उन्दैसा सेफ जानांगौना जोंनि जायगाया बे एडभकेट बा बे मानो हौवाखौ बेफोरबायदि माबा खालामहोनांगौ बेफोरबायदि मानो आखु देखाय होनांगौ एडभकेट बा ल'खौ मिन्थिखानानै मानो बेफोरबायदि हिन्जावसाफोरखौ दांहोजोबनांगौ बिसोरो सिङाव सीसी केमेरा दङ गासिबो सीसी केमेरा दङ मावग्रानि माबा बारान्दानिफ्रायनो रुम सिङाव जे मावग्रा रुम बेयाव गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय ओरैजाय गावसोर थाग्रा थियाय गैया आरो लामासिम गासिबो सीसी केमेरा दङ भइसबो खोनाजोबखायो गासिबो खोनाजोबो प्रुफ दङ ना माबा बिबा मोनगोन आरो माने सानफ्रामबो नोंसोरो माने गोसो गाज्रि बेयाव खामानि मावबाय थानानै दंमोन औ बिदिनो गोसो गाज्रियैनो बुंजायो जों बुंनो हाला रावबो बुंफेराखै नालाय बिसोरो साहस मोननानै बिदिनो खालामबाय थाबाय आं दिनै साहस आंनि गोसोखौ हमथानानै जोंनि जायगायाव मानो बिदि जानांगौ साननानै जोङो बुंबाय आरो माब्लानिफ्राय खुलिदोंमोन बियो खुलिनायाथ' 1 इयारसो जाबाय खोमा आं बेखौथ' मिथिला जायखिया बिदिनो गोबावानो जाबाय 1 इयारसोआनो जाबाय दां मा नाम दखाननि नाम दखाना लिटिल सरोजिनी